जेब्ला जोङो गिर्जायाव थाङो अब्लाना गावखौहाय जोङो दद्र खालामहैयो आरो इसोरनि गुरियावहाय जेब्ला जों आरज खालामो गावनि मावफ्लांनाय पाप दाय अपराधखौ आरजनि गेजेरजों जोङो जिसुनिफ्राय निमाहा बिनानै लायो। जों जे अनलि गिर्जा न'आव थांनानै जोंनि मावफ्लांनाय पाप दाय अपराधनि निमाहाखौ लायो बे नङा। गोबां मानसिफोर दङ, गोबां फोथायारिफोर दङ, गोबां सुबुंफोर दङ, गोबाङानो न'आव थानानै पार्सनेल जिथु प्रेयार दङ, प्रेयार सम दङ, बै प्रेयार समावहाय जिसु ख्रिस्टनियाव निमाहा बियो आरो बियो जोंनि गोनांथिथार खामानि। जों जेन जिसु ख्रिस्टनिफ्राय गासै गाज्रि मावनायफोरनि निमाहाखौ लाथारनांगौ। मानोना जोङो माब्लाबा मोनथिया लाबानोबो मावो आरो माब्लाबा मोनथिनानैबो जिसु ख्रिस्टनि बेरेखायै जोङो खामानि मावो। दा बेवहाय जोङो निमाहा लानाया गोनांथिथार। नाथाय अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथाङा जे पापनि निमाहाखौ जिसु ख्रिस्टनिफ्राय लाबाय थादों एबा लायो, बे पापनि निमाहाखौ नोंथाङा मोनदोंना मोनाखै बेनि सियर दङना गैया? नोंथाङा पापनि निमाहाखौ थारैनो मोनदोंना मोनाखै बेखौ नोंथाङा रोखा नंगौना नङा? अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौनो रोखा खालामनानै होगोन। नोंथांनि जिथु आरज खालामनाय पापनि निमाहा बिनाय, बे पापनि निमाहाया नोंथांनिफ्राय थांदोंना थाङाखै एबा नोङो जिसु ख्रिस्टजों निमाहा होजादोंना होजायाखै बे बिसयाव आङो रोखा खालामनानै होगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामगोन, लाइक खालामगोन आरो नोंथाङा सानोब्ला बे भिडिअखौ गुबुनफ्राबो नुनांगौ होननानै अब्लाना नोंथाङा शेयार खालामनानै होनो हागोन। मोनसे बाइबेल सिरि फरायना होनो हास्थायदों, बे जाहैबाय 1 जहन 7:9 सिरि। नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधोरोमियानिफ्राय फोथारगोन। जिसु ख्रिस्टआ गोबां अनख', जिसु ख्रिस्टआ अनो, इसोरा जोंखौ अनो आरो जोंनि पाप दाय अपराध मावनायफोरखौ बे जिसु ख्रिस्टआ निमाहा होयो। नाथाय अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, जों एसे आवगायथिं एबा उनफिननानै फैदोनि बाथ्रानि फारसे आङो मोनसे सोंलु सोंदोंमोन। बे सोंलुआ जाहैबाय जे थारैनो जोंनि मावनाय जिथु पापफोर दङ, बे पापफोरनि निमाहाखौ जोङो मोनदोंना मोनाखै? अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, आं बे भिडिअनि गेजेरजों रोखा खालामना होनो हास्थायदों, नोंथाङा जुदि मोनसे खामानिखौ मावबाय थादोंब्ला नोंथाङा नोंथांनि पाप मावनायनि, दाय अपराध मावनायनि जिथु निमाहाखौ जिसु ख्रिस्टनियाव बिदों नोंथाङा मोनाखै। नोंथाङा साननो हागौ आङो जिसु ख्रिस्टनि गुरियाव हान्थु खरायनानै गावखौ नम्र खालामनानै आङो आरज खालामब्लानो आङो पापनि निमाहाखौ मोनगोन होननानै नोंथाङा साननो हागौ आरो नोंथाङा बेबायदिनो खालामगासिनोबो दङ जानांगौ। नाथाय अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथाङा गोरोन्थि दङ। जुदि नोंथांनियाव मोनसे खामानिखौ नोंथाङा जुदि दासिमबो मावाखैब्ला नोंथाङा नोंथांनि पापनिफ्राय माब्लाबाबो निमाहाखौ मोनाखै आरो मोननायबो नङा। दा बे खामानियानो जाहैबाय, आं नोंथांमोननो बाइबेल सेरै दिन्थिगोन। आंनि खुगानिफ्राय, आंनि गोसोनिफ्राय आङो बाथ्राखौ बनायाखै। नोंथांमोना साननो नाङा बिथाङा मा बाथ्राखौ बुंगासिनो दङ होननानैहाय। बाइबेल बाख्रिनि बुंथिगिरिया मा बाथ्राखौ बुंगासिनो दङ होननानै साननो नाङा। आङो बाइबेलनिफ्राय फोरमान होगोन जे नोंथाङा पापनिफ्राय, नों जि पापखौ मावदों बे पापनि निमाहाखौ नोङो जिसु ख्रिस्टनिफ्राय मोननो हायाखै। बेनि बाइबेल सिरिखौ रोखा खालामना होनो हास्थायदों। दिन्थिनि माथाइनि 6:14 आरो 15 सिरिखौ नोंथांमोननो फरायनानै खोनासंनो हास्थायदों। नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। नाथाय नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दायखौ निमाहा होनाय नङा। ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय प्रियफोर, आं बुंनाय बाथ्रा नङा, बेखौ जिसु ख्रिस्टआ बुंदों, बाइबेला बुंदों। जाय बेक्तिफोरा दिनै सोरखौबा मुगैना दङब्ला, सोरखौबा मेगन सानानै दङब्ला, सोरनिबा जेंनायै माबा मोनसे गाज्रि साननानै दङब्ला, सोरजोंबा नांज्लाय खमज्लाय जादोंब्ला, गोसोआव आखेट लानानै दङब्ला, बेफोर गासैखौबो गोसोआव लानानैहाय जिसु ख्रिस्टनि खाथियाव हान्थु खरायनानै निमाहा लायोब्लाबो, निमाहा बियोब्लाबो, निमाहाखौ नायगिरोब्लाबो मोननाय नङा। मानोना आंनि गोसोआव, नोंथांनि गोसोआव, जों बयनिबो गोसोआव मोनसे गाज्रिया दङ। बे जाहैबाय मा? गुबुनखौ गाज्रि साननाय, सोरखौबा दुश्मन साननाय, सोरखौबा आखेट लानानै थानाय, सोरखौबा मेगन सानाय, बेफोरबायदि गासै गाज्रि आखल आखुनि गेजेरजों निमाहा लानो थाङोब्ला जिसु ख्रिस्टआ निमाहा होनाय नङा। मानोना आंनि गोसोआवहायनो आंहा गुबुननि सायाव
दायनिगिरि खालामनाय दङ, आङो गुबुनखौ नायनो बानाय दङ, आं गुबुनखौ मेगन साननानै दङ, आङो गुबुनखौ दुश्मन साननानै दङ, आङो बै मानसिफोरखौ निमाहाखौनो होनो हायाखै। बेयावखायनो जिसु ख्रिस्ट'आबो बुंदों, नों जुदि गावनि बिदा फंबाय, गावनि फरियाल बाहागो जिखुनु जाया मानसिफोरखौ जुदि नों निमाहा होआखैब्ला आंबो नोंनो निमाहा होनाय नङा। साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा ख्रिस्टियान व्यक्तिफोरा पापनिफ्राय निमाहा मोननो लुबैनाय गोसोआ बयनियावबो थायो। नाथाय निमाहा होनो हानाय गोसोआसो गोबां व्यक्तिनिफ्राय गोजान जानानै दङ। नोंथांनियावबो दङब्ला, जायफोरा दिनै आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नोंनि गोसोआवबो जुदि सोरखौबा लानानै दुश्मन दङब्ला, नोंथाङा जुदि निमाहा होआखैब्ला, नाथाय नोंथाङा जिसु ख्रिस्ट'निफ्रायबा हले निमाहाखौ बिनो हास्थायो। सानफ्रोमबो निमाहा बियो, उन्दुनायनि सिगाङाव नोङो निमाहा बियो, फुंनि समाव नोङो इसोरखौ बाख्नायो। नाथाय सानसे मानि गावनि दुश्मनखौ नोङो निमाहा होनो हायाब्ला जेबो खामानि गैया। जिसु ख्रिस्ट'आबो निमाहा होआ। जिसु ख्रिस्ट'आ बेखौ जोंखौ मानो खालामनो होखो? जिसु ख्रिस्ट'आ मानो बे बाथ्राखौ बुंखो जे नोंसोरनि दुश्मनफोरखौ नोंसोरो निमाहा होग्रो, अब्लानो आंबो नोंखौ निमाहा होगोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ मानो बुंनो गोनां जाखो एबा मानो बुंखो? बे बुंनायनि जाहोनानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ गावनो निमाहा होग्रा। दा बेयावखाय साफ्रोम फोथायारिफोरखौ निमाहा होग्रा जानायखौ बियो हास्थायो। नाथाय दिनै जोंनि फोथायारिफोरनि जिथु आखल आखु दङ, बेवहाय जोङो नुनो मोन्दों जिसु ख्रिस्ट'नि बुंनायनि अपोजिट, उल्थायैसो दोङो। दिनै जोङो बेबायदि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनायो, आङो खिखौ नायनो हागोन नाथाय बै मानसिखौ नायनो हाया होननानै बुंनायखौ जोङो खोनायो। आमुखिया जुदि गिर्जायाव थाङोब्ला आङो थाङा, बे मानसिया जुदि पास्टर जानानै थाबाय थायोब्ला आङो गिर्जायाव थाङा। आरो सोरबा दैदेनगिरिफ्राबो बुंगोन जे आमुखिया फैयोब्ला आङो गिर्जा दैदेना होननानै। गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि सोदोबफोर बाहायो आरो गोसोआव मोनसे दुगाखौ लायो, गोसोआव मोनसे अख्रा गोसोखौ लायो, निमाहा होनो हायै गोसोखौ लानानै थाबाय थायो। गावनि दुश्मनखौ निमाहा होनो हायैया मोनसे गेदेर पाप। नाथाय गोबां समावहाय जोङो बे बाथ्राखौ रियलाइज खालामा। गोबां समाव जोङो बे बाथ्राखौ बावनानै थायो जे दुश्मनखौ निमाहा होनो हानाय बे गोसोखौ जोङो खोमानानै लायो, बावनानै थायो आरो जोङो गावखौहाय दुगा जायो आरो जोङो सानो आइ एम अके, आं थिग दङ होननानै सानो आरो जोङो जिसु ख्रिस्ट'निफ्राय निमाहाखौ बियो। जिसु ख्रिस्ट'नियावबो बुंनानै लागोन, आङो बेबायदि गाज्रि खामानि मावबाय, आङो बेबायदि पाप मावबाय, आङो बायदिसिना पापनि बाथ्राफोरखौ आरजनि गेजेरजों बुङै लागोन। नाथाय गावबा हले बेक्तिगत जिउआवहाय गावहा पार्सनेल दुश्मन दङ, बै दुश्मनफोरखौ निमाहा होनो हायाखै। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा प्रियफोर, नोंथांमोननि गेजेरावबो नोंथांहाबो बेबायदि दङब्ला, नोंथांनि जिथु आरज खालामनाय, बे आरज खालामनाया एरैनो थांगासिनो दङ। मानोना जिसु ख्रिस्ट'आ रोखा खालामनानै होदों। आरोबाव खनसे फरायना होनो हास्थायदों, नोंथाङा बावना दङब्ला जेन बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों, बे बाइबेल सिरिखौ मोननायनि गेजेरजों गासै बावना थानाय बाथ्राखौ जेन गोसोआव फैफिनो। नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला, सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। नाथाय नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला, सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दायखौ निमाहा होनाय नङा। इसोरनि मान मर्यादा गौरब प्रशंसा जाथों। बाइबेल सिरिया मा एसे स्पष्ट रोखा खालामनानै होदों। आंनि जेंना सोरबाया दङब्ला, सोरबाया आंखौ गाज्रि मोनदोंब्ला, आङो सोरखौबा दान्दिसे सम गाज्रि मोनदोंमोनब्ला, मानसि हिसाबै माब्लाबा समाव गाज्रि मोनज्लायनाय, नांज्लाय खमज्लाय बायदि रोखोमा थानो हागौ। नाथाय बेफोर गासैखौबो बावनानै, बेफोर गासैखौबो निमाहा होनानै, आंनि दुश्मनफोरखौ निमाहा होनानै, खौसे जाज्लायना थानानै जोङो थानायानो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेखौ हास्थायो। आरो जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'नियाव निमाहा बिगोन, जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ निमाहा होगोन। जेब्ला जोङो जोंनि दुश्मनफोरखौ निमाहा होगोन। अनजाग्रा प्रियफोर, गोसोआव बेखौ साननानै लानो नाङा, आङो सिरि जिसु ख्रिस्ट'नियाव निमाहा लागोन होननानै। बे माब्लाबाबो जानाय नङा। मानोना जोंखौ फोरोंखादों, सोरबा दुश्मना आंखौ गाज्रि मोनोब्ला, आंनि बेरेखा मावोब्ला आं बेखौ निमाहा होनांगोन। बेनि उनावसो जिसु ख्रिस्ट'आबो जोंखौ निमाहा होगोन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों बुजि मोनबाय, रोखा जानो हाबाय होननानै आं सानदों। नोंथांनि जिथु आरज खालामनाय, नोंथाङा आरज खालामनायनि सिगाङावनो नोंथाङा नोंथांनि दुश्मनखौ निमाहा होग्रोनांगोन। अब्लानो नोंथाङा जिसु ख्रिस्ट'निफ्राय निमाहाखौ मोनगोन। नाथाय नोंथाङा जुदि नोंथांनि दुश्मनखौ जुदि निमाहा होनो हायाखैब्ला,
नोंथाङाबो सोरगोनि आफानिफ्राय निमाहाखौ मोननाय नङा बे बाथ्राखौ नोंथाङा रोखा जानानै थादो। दा नोंथाङा मोनथिबाय, नोंथाङा जुदि दुश्मन गैयाब्ला, नोंथाङा जुदि गुबुननि सायाव गाज्रि साननाय गैयाब्ला, नोंथाङाबो जिसु ख्रिस्टनिफ्राय आफा इसोरनिफ्राय नोंथाङाबो निमाहाखौ मोनदों आरो नोंथाङाबो निमाहाखौ मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनबाय होनना आङो फोथायदों। बेयावखाय दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक भिडिअ लानानै फैगोन होनना मिजिं आसा दोननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।